गोसोआ गोजोनग्लायबाय आंना। सालि रितुआ गिनानै थाबाय नुदोंना? हालानि खामानिफोरखौ नुदों। गिनानै थाबाय नाला हौवाखौ लायनो थांला होनना बुंबाय। हालानि लामायाव फैबोला बिदिनो जाखायो, सनस्रांखायो आं डाइरेक्ट। सालिया गिनानै खमफिजोब्बाय सालि। थाङा होनना बुंखाबाय, थांखाला बियो। बोसोरसेसो गिखाबाय खोमा, बोसोरसेसो थांगोन होनना बुंला बियो। खेला आंबो खम माल नङा दे। मावनो गोनांखौ मावखाथारो आं, रावखौबो नायखाया सिनायखायाबो आं। गोसोआव फैबाय माने खालायखाबाय, मावखाबाय। सानबाय थानायनि समबो गैखाया। हालासो आं हाला। बेनिफ्राय बे मोनसे टेनसनाथ' साननैसोनि थाखाय जोबथ'बाय र'। साननैसोनि थाखायथ' बे खानिया बावगारना थाखासिगोन। थांनायनि मुंखौ लाखाथ'ला बियो। साननैसो बिन्दास थानो हासिगोन र' सालि। बेनिफ्राय दा मोनसे खोथा जाबायना, बक्सिखौसो खेबसे खबर लाहैनांगौमोन। बेसेरा आंनि फिसाया मोनजादोंना मोनजायाखैथाय जेलाव। सैमा बायदि बाहायाखैथ' बिखौ जेलाव। बिबो सेन्ट्रेल जेलावसो लांदोंबा खोथायाथ' मोजां नङा बायदिनो मोनथारदों आं। सैमा बायदिसो बुजाखैथ' बियो मानसिफोरजों ओजों दाखुजों। मोनजादोंना मोनजायाखैबा खेबसे थांनांगौमोनलै बक्सिखौ खबर लानो। बे लान्थाखौ बुंनो हामगोन नामा? बेसेरा आंनि फिसाया बिराद गोसोखांथारदों आं। बक्सि गैखाय बिराद दरसि दरसा आलाय सिलाय मोनदोंलै आं। सेमथा सेमथा मोनबाय दङ। गोसोफोरखौनो, देहाफोरखौनो, सोलेरफोरखौनो, साननायफोरखौनो जेबो मोजां मोनखायाखै आं। बिराद गोसोखांखादों आं आंनि फिसाखौ। बे लान्था हिनजाव बुन्दाखौ फन खालायनांगोन र'। बेसो जेलनि रुल रेगुलेसन मायबा मायबि जेलनि खोथाफोरखौ मोनथिगौलै। आं हले मोनथिया बेफोरखौ मोजाङै। बे लान्थाखौनो लाना थांनांगोन। सान्दुङाबो दिनैसो गोसाथार जादोंहाय बाजै ने? औ दिनै सान्दुङा गोसा। मेंनाय मोनसोबाय आं बाजै, दैबो गांसोबाय। दसे जथ'नोसै दे। औ आंबो दै गांनाय मोनदों, उखैनायबो मोनदों। औ बाजै दसे जथ'नोसै, जिरायनोसै। बाजै ओंखाम उखैसोदों ने? औ उखैदों उखैनायालाय। बेसेबां गोबाव जाखोलायो बाजै? 3 घन्टासो जाबायना मटर खानाया? 3 घन्टाल' नङा देलाय, 4 घन्टासोआनो जाबाय। 4 घन्टा मानि जाबायना बाजै? एसेबां गोबाव मानसिया रेस्ट लायालासिनो मटरखौ खाबाय थानो हायो नामा? बारुरुनो। दसे जथ'नोसै दे। औ जिरायथ'दो दसे। बाजैयालाय मा गरसेबो मटर गोथां जायाखै? मोजां मोना नामा जानो? आं मोनामनाय मोनो। ओरैनो संबा जानो मोजां मोनो, खिन्थु गोथाङै जानो हाया आं। मोनामनाय मोनसै, माबा गोबाल' गोबाल' मोनो। एसेबां मोजां बुस्थुखौनो। औ माबा गारामाखौसो खोलाबनाय बायदि मोनसोदों आं। दै गांनाय गांनाय मोनसोदों, सान्दुं गोसाथारना। औ आंबो। माबायदि मानसि बाल बे गालाया। आंलाय माथो मायबाफोर मोनजागोन खोमा हाजिरा मावनो फैनायबाबो ने? खामलाबाबो नङा होनबा? साहाफोर होखायोना मानसिफोरा। साहाखौनो होफैला माथो। आंलाय माथो सानदोंमोन जाग्राफोर मायबा होगोन, साहाफोर मोनलोंगोन। औ आंबोथ' सानदोंमोन मायबाफोर होगोन खोमा, साहाफोर खलासेबाबो होननानै। बेसेबा खेब्रागाहाय बे गाला बेलदाङा। उदैयासो बेरजागोन र' बे गाला बेलदाङा माब्लाबा। साहा कापसेखौनो लोंहोआ बाल, माबायदि मानसि। 10 थाखानि बिस्कुट पेकेटसे आरो साहा कापसे लोंहोनायावलाय बेसे थांगोन दे? 20 थाखा थांगोन आरो। बेखौनो माबायदि खेफ्रा खालायथारो ने मानसिफोरा? औ मानसिफोरालाय बेबायदिनोसै आरो। मानोथो जाहोनो, फैसा होनानै खाहोदों होननानै बेबायदि सानदों आरो। आंनि गोसोआ एसेबां गाज्रि नङाहाय बेबायदि। एसेबां खामला मावबानो साहा कापसेखौनो लोंहोनो हाला होमबा? साहाथ' बादो, दै गिलाससेबो गैबावा। दै गिलाससे लोंनो मोनबावनायाबो सान्थि मोनगौमोन बे सान्दुं गोसायाव। औ आंबो दै गांसोदों। दैबो गैया, दैखौथ' होनांगौमोन ना। खामलाबानो हाजिरा मावग्राबानो बेबायदि सैमा बायदि खालायबाय होमबा? आंनो ब्लाउस नांगौ जादोंहाय बाजै। बेनिखायसो फैथारदों आं। फैसा नांगौ जादों 200-300सो। नङाबा फैथारामोनहाय आं। आंबोथ' बेबायदिनो साननानै फैदोंमोन आरो। एसे फैसा गरनैसो मोनगोन होननानैनो। मटरखौनो जाबावनोसैलाय बाल, रागासो जोंबाय आं। बारा जिरै जिरै दानो दाउस्रि दाउखाफोरनो गार'ना होजोबगोनहाय आं जोबा। जा उखैदोबा गरनैसो जा मटरखौनो। बेखौनोथ'। मा जाखो सुदे मालाय फनखौनो हमला। रायज्लायनो गोनां दंमोन। गथनि फैसा फैदोंमोन माथो लन लायो होननानै। लागोन ना लायाथाय फनखौबो हमला माथो। दखानावसो दं नामाथाय जिफोर सुगासिनो। दिनैलाय माथो रबिबारसो, दिनै दखान खेवा माथो सुदे मालाय।
मायबा खामानिफोरसो मावदों खोमा न'आव। हमनांगौमोन आइ सुदिमा फनखौ। गदनि लन फैब्लाथाय नांगौ लागोन होननानै बुंदोंमोन। दाबा नांमारगौना नांमारा फिक्स बाथ्राखौ सोंनानै खिन्थानो हानायबा मोजां जागौमोन। दा मालाय सोरबायासो लागौलाय लांगोन। लागोन होननानैबो दा डाइरेक्ट बुंनो हाला। मानसिजों खेबसे रायज्लायथारनांगौमोन। जेनेबा लायाबो जानो हानाय ना। नाम्बाराबो मोननैमोन र'। बिजामादैनाथ' मबाइलानो गैखाला। र' खेबसे फन खालायबावनि। दा थाबनो बुंखाना दोनाबाबो मालाय सोरबायासो लाना थांगौगोन दा। हमानो माथो। ना मबाइलफोरखौ साइलेन्टआवसो दोनदों। दे दायोनो हरसिगोन। हमला बियो। खामानि मावखादों बे नङाबा हमालासिनो थाया। हनै हनै गाइखेरबो फुदुंना गारबोदोंमोन आं गेसाव। दै फुदुंनो गोग्लैजोब्बायसो खोमा। ओंखामा मोनबाय। नोंसोर सानैयालाय बेयावनो जानो ना न' सिङाव जानो? मोनबाय। संनायावनो गोबावानो जाबाय आंहा दिनै। दे होनबालाय जानोसै। बेयावनो जागोन दे। बेयावनो लाबो बेन्सआव जानोसै। आइयालाय आबै आइया जाफैया? औ सुदिमालाय माथो जाफैयासै? जानो जाफैला खोमा बियो। ओजोंनो माबाफोर होदो खोमा साहाफोर माबाफोर नास्ता होदों खोमा बेनिखायनो जाफैयाखै। बुंलांखादों माथो बियो। ओजों माबाफोर होब्ला जाफैया होननानै। माबा होदों खोमा दे। दे होमबालाय जानोसै। ओंखामखौ एसेल' हो आयै। आं जानो गोसो गैया बारा। औ दे र'। फै आबौ फै। दैखौसो गिलासखौसो लाना फै नोङो फै। जेबो साइस गैया दे गालानि हिन्जावा। बेखौनो मानसिफोरा खोब एक्ट्रेस बायदि बेसेबा सुन्दरखा। बेनिखायनो गालाया थानो हायिनि हरावनो खावना लाबोदो होननानै बुंसोदों। जेबो समायना नङा दे। आंजोंनो हाया। खोब मारैबा सुन्दरि। खोब मालायबा मालाय माबानो मालाय हौवाफोरा सेख'लायसोयोनो मालाय। बिनिखायनो मालाय गालाया मालाय सोरजोंबा लांजानो गिनानै मालाय खावनानै लाबोदोंनो। खोब बांद्राय बुङो। सैखांथारा आं बेबायदि मानसिफोरखौ बांद्राय नङिखौ नङो। मानसियानो दाग्लामग्लाम माबोरैबासो माथो। आंथ' हौवा लालासो नुखादों। हौवाफोराबो सिख्लाफोरखौनो सायख'नो रोङा खोमा बाल। महर गोनांफोरखौ फसाया माबा महर गैयिफोरखौसो माबा महर गोनां होननानै माबा लाइन मारिनो नागिरसै माबा। माबायदि सेंग्राफोराबो हौवाफोराबो थै। आरो मा आंबायदि समायनाखौथ' फसायखाया बिसोरो। माखौबा नांगौ बिसोरनो। गालायाबो साननैसो आंजों खोब रायज्लायसिनानै उनाव गावनो रायज्लाय जाना थादो। बुन्दारानो दा हिनजाव लाबोनायलाय मा मोजांखाय। आंनिख्रुइबो साइस गैया। आंनिख्रुइबो महर गैया। आंसो मोजांसिन। बैसोरलाय मा मटर खानो गारै जिरायनानै थाखौलै। आंहा दिनैनो बेसेबा बस्था खालायनायनि टारगेट दङ। बेबायदि जिराय जिराय थाबालाय मा जानो। मटर खानो गारै आंनाथ' साननायानो जानाय नङा। मटर खानो फैदोंना लेक्सार मारिनो फैदोंलै बिसोरलाय। र' बेबायदि खामानि मावि बाद्रि खामलाफोरखौ नाङालै आंनो। रागा जोंखायो आंहा। दिनैनो बेसेबा बस्था नांखागौ आंहा अर्डार दंखायो। मा बिसोरलाय जिराय जिराय थादोंलै। थै र' साला बिसोरखौ बुंनि आङो। बे खामला हाजिरा मावनायफोरा बेबायदिनो गावसोरनिया जाबानो जागोन होननानै साननानै दोनो। फैसाखौ मोनबानो जागोन होननानै। ओजा आंनिया बावजा जाहैगोन ना जाहैया बेखौथ' सानाखै। जिराय जिराय दं साला बेयाव। मुझे आज भी बुखार लग रहा है। हाँ मेरा भी तो ऐसा ही है। मेम साहब मैं थोड़ा घर जाना चाहती है। आराम लेना चाहती है। क्या घर जाना चाहती हूँ? अगर तुम घर गई तो यहाँ का काम कौन करेगा? मैं तो नहीं कर सकती। वैसे भी तबीयत खराब है और तुम्हें तो पता है। क्या करूं मेम साहब? मेरा भी तबीयत बहुत खराब है। ऐसा लगता है मैं गिर जाऊंगा। मेरे को थोड़ा आराम चाहिए मेम साहब। घर कौन संभालेगा? तुम कहे तो। मेम साहब उसके वास्ते मैंने एक जुगाड़ किए। आप टेंशन नहीं लेने का। वो मेरी जान पहचान का एक है। हम लोग का ही रिश्तेदार है। हम लोग के घर के सामने का वो भाई है। वो आ जाएंगे। तुम कितने दिन के लिए रेस्ट में रहना चाहती हो? ज्यादा नहीं मेम साहब। सिर्फ 2 दिन मांगता है मेम साहब। दे दीजिए। हाँ वो तो ठीक है लेकिन वो काम वाली बाई तो आएगी ना। अगर वो नहीं आएगी तो तुम्हें आना पड़ेगा। अरे मेम साहब आप टेंशन मत लो। वो आ जाएगी। ठीक है फिर आज ही आएगी ना अभी तुम्हारे जाने के बाद? हाँ मेम साहब मेरे जाने के बाद मैं घर पहुंचेगी ना तब मैं उसको आने के लिए बोलेगी।
ठीक है हाँ मेम साहब मैं जाती मेम साहब हाँ ठीक है लेकिन याद रखना सिर्फ 2 दिन हाँ सोर फाफि बेफारि दखानिफोरा जोंनि जानाय बुस्थुआव बेबायदि होनाय थायो एसेबां गाज्रि बुस्थुफोरखौनो फानो बेफोरखौ जानानै बेमारसो जाजोब्बाय जोंहासो एसेबां गाज्रि पावारफुल बुस्थु होदोंमोन ना बिसोरो मैगं थाइगं जानायफोराव बे जानानै दिनैसिमबो मोजांखौनो जानो रोंला साला लाब जाबायना थाव जानानै नोंबो हागोदे आरो फाग्लि जाथो मावो बेफोरबायदि मानसिथ' बाजै बेबायदिनो खालायनांगौ बांद्राय खेफ्रा खालायोना खेफ्रा बादि गियानबो गैया दै गरदसे लोंहोनोबो मोनदो साला खावना लाबो जाबाय नुजानायबा मा जागौमोन दे फाग्लि नुजानायबा नांलायखागौमोन आं थै फाग्लि नोंबो रानजानो एसे नाङाहाय नोंसानो लाखि नाङा मानो नाङा एसेबां मटर लाबोदों आं खावनानै मा जानोखाय बाजै जेबो बाब नाङा दे लांसे नाङाहाय फाग्लि नोंसानो लाखि जेबो गिनाङा नोङो जेबो जाया एसे ला मालाय आदाया जागोन आदाया मटर जानो मोजां मोनखायो माथो मटर एवनाय जानो मोजां मोनो आं मिथिगौ लाना थां जेबो नङा खावनायबाबो जेबो फाब नांखाया बे फाफिनिफ्राय लाबोनाय बुस्थुफोरा जाबाबो जेबो फाब नाङा लां र' आं प्लास्टिक लायनि मिथिबा रायजागोन आङो थै जेबो जाया र' फाग्लिया बिबो जाथो मावनो हायो आरो जा गोसो बेखौनो खालायो